Hello everyone, welcome back to my YouTube channel and welcome to my new video. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावनाय थाबाय। थ' आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ होननानै आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। स' लोगोफोर बहुत गोबाव जाबायमोन आङो भिडिअ आपल'ड खालामिया। मानो होनोब्लाथाय बेबायदि सान्दुं गोसायाव माने मबाइल इउज खालामोब्लाथाय मबाइलनि केमेरा इउज खालामोबा बहुत माने मबाइला हिट जायो। माने दाथ' आरो सान्दुं दुंनायनि बोथोर फैबायना बहुत जाला जानोसै माने भिडिअसफोर बानायनो थाखाय बहुत माने मबाइला हिट जायो, मबाइला गरम जायो। दा इनि थाखायनो आं भिडिअसफोर लाबोआखैमोन। दा दिनै लाबोबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमहालागै नायलां। दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन जेबो मिथिया। दा माने एडिट खालामबासो मिथिसिगोन। थ' नोंथांमोना नायलांबाय था। आरो दा बर्थमान न'आवनो दोङो माने इबायदि गरमाव उफाय थाङो ना माने बेरायनोबो बहुत जाला जायो इदिबाथाय माने जेराव थाङानो लंपेन्ट गानाबानो जाया। दा इनिखायनो माने बेरायनोबो एसे जाला इदिबायदि गरमावहाय। दा साननैसोनि उनाव माने माहायबा थांनो हानायबो जानो हानाय। थ' नोंथांमोना नुगोन, थाङोब्लाथ' नुगोन आरो थाङाबाथ' बहा नङा होमब्ला? थ' बेनो आरोना माने इबायदि सान्दुङाव बेरायनोबो एसे खस्थ'। बेनिखायनो माने दा जेरावबो थांथ'नाय जायाखै गाइस। दाख्लिबावै इयावहाय बिबार गायफिनदोंमोन आङो गाइस। माने फार्स्ट गायनाया थैजोबदो माने अखा लोगो मोनाखैमोन ना थैजोबदों। दा नै बियो एसे थांहांबाय नै बिसोरो एसे मोजां जाहांबाय ओरै सेस लाइन लाइन नै इथिंनाबो एसे थांबाय आरोना नै नायनो हागोन नोंथांमोनहा इनो गायदोंमोन आं दाख्लि माने फार्स्ट टाइम गायनाया माने थैदों माने अखा लोगो मोनाखैना गायनाय टाइमावहाय फार्स्ट टाइम गायनाया बेनिखायनो माने लावजोब्बाय थैजोब्बाय। दा इ अखा लोगो मोनदों इ नै मोजां जाहांबाय दा मोजां थांहांबाय माखासे थांबाय माखासे थाङाखै आरोना इनो। दा सान्दुङाबो सान्दुं बिदियावलाय बोरै माने बिबारफ्रालाय बोरै थांनो ना बेबायदि गरम बा बेबायदि गरमाव माने बहा थागोन बहा मागोन मोनलायलायोलै गाइस। माने बुहुत जारला सायख्लुमफ्रावबो थाबा एसे आराम मोनो सायख्लुमफ्राव थाबा खिन्थु बा सान्दुङाव थाबाथाय खामनाय बायदि मोनजोबखायो मोदोमखौ मा बुंनो आरोना देन्जार जागोन खिन्थु गरमा मानिनांगोन। ओरैबायसा सान्दुंना गाइस मा बुंनो आरोना इबायदि सान्दुङाव माने बेरायनांगौबाथाय सेस जाजोबगोन माने नै दानि सान्दुङा ओरैबायदि ना मा बुंनो फुंनिफ्रायनो ओरैबायदि दुङो डेन्जारसोखा। दा इथि टावार दोङो बिएसएनएल टावार। दा बांसिन मानसियानो इउज खालामा बिएसएनएलखौ दा एयारटेलसो इउज खालामो। एयारटेल जिअ इसोर मोननैयानो इउज। दा नै नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायसा गरम बा मोसौफ्राबो गांसोखौनो जानो हालायलाया सिबायफोर गरमनि थाखायनो। दा बाथ्राया इनो गाइस दा आङो इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय कन्टेन्टखौनो मोनाखै। मानो होनोब्लाथाय माने मा कन्टेन्ट लानानै भिडिअ आपल'ड खालामगोन एबा मा कन्टेन्टनि भिडिअ बानायगोन बिनि दाबो माने आंनियाव एक्सपिरियेन्स गैथ'वा। दा उनाव आस्तेनो एक्सपिरियेन्स जालांगोन एबा नलेज मोनलांगोन होननानै आं सानो। दा बिनिखायनो आङो इउटुबाव एक्टिभ जाबाय थानो हाया। जायफोरबा दैलि माने इउटुबाव एक्टिभ जायो एबा इउटुब भिडिअ बानायो बिसोरनाथ' अलरेडि माने नलेजआ फैखायो माने मा होनो कन्टेन्टआ फैखायो। दा जोंनिया गोदान क्रिएटरफोरा माने फार्स्ट टाइमाव कन्टेन्ट मोननो थाखाय बहुत जारला जायो। दा नों मा कन्टेन्ट बानायगोन बेखौ माने बहुत साननाय फैयो आरोना मा कन्टेन्ट बानायबा मोजां जागोन। दा इनो आरोना इनि थाखायनो माने इउटुबाव दैलि भिडिअसफोर आपल'ड खालामनाय जाया। दा नाजालांगोन मोजां भिडिअसफोर बानायलांनो नोंथांमोननि थाखाय। थ' नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबानो जाबाय। दा इनो आरो नोंथांमोननिसिम आंनि खावलायनाय। आरो मोनसे खोथा माने बे चेनेलावहाय उनावहालागि माने राइडनि भिडिअसफोरबो फैनो हानाय। दा माने बर्थमान उनावहालागि आङो माने मट' ब्लगबो खालामनो सेस्था खालामलांगोन एबा नाजालांगोन। दा नोंथांमोना आंखौ अनलि सापर्ट होलां माने उनावहालागि नोंथांमोना मट' ब्लगबो नुनो हागोन आरोना इ चेनेलाव। दा नोंथांमोना आंखौ सापर्टल' होलांबाय था।